राहायानो गैला। फिसा सानैखौ आं माजों फेदेरनो फोलावनो जाबाय? आंनि संसारानो जेबो गैला। फिसा सानै, आं साथामल'। हिनजावा न'आव गैया। आं सेन्ट्रेल फरायसालियाव आङो रां गैया, बिना फैसायै फोरोंनो हायो होननायखाय आं दोनहैनाय जादों। दा फिसा हौवाजों आंजोंल'। आंखौ आंनि संसारखौ थेर बेथेर खालामनानै होनानै दिनै आंनि सिलायाव रावबो गाफैया, रावबो खबर लाफैया। सानफ्रोमबो दुखु दाहाजों मोदैजों मोखांजों आं बिमा लोखि खनजाया। रावबो मोनथिया आंनि बिखा बिख्ल'आव बेसे दुखु दं, रावबो मोनथिया। दिनै आंनि फिसाया जोबोद गरिब दुखुथिया होननानै प्रमद सारमोनहा आंखौ एसे अननानै सहाय खालामहरदों। आं खुलुमो आखाइ खबजबनानै आङो। जाजेननाय जाथाया, आंनि फिसायाथ' नैबे न'खौ सिफायनो लुनो होननानै रिथि लायनो होननानैसो ओंखारदोंमोन। बेनिफ्राय ओंखारनायावहाय गावनिनो लोगो मोगथां होननाया बेखौ लेंहरदों आरो लेंहरनानै ओमफ्राय जौ लोंनो होननानैसो लेंहरदों। ओमफ्राय बेयावनो गावसोर साबा होननानै खिन्थादों नामफोरा बिसिनिया। बिनि लोगोआ जोंनि गामियावनो मास्टार मावफैखायो, मोगथां ब्रह्म होनो। ओमफ्राय सासेया बिक्रम ब्रह्म होनो। सासेया बे समावदि दंना गैलामोन आं मिथिया। जायखिजाया गावसोर लोंनायाव साबा मानसिफ्रा। सासेया देब होनो, आबौ जायो सोमोन्दोआव। सासेखौ बारलांफा ना माबा होनो आरोखि नामखौ। बिसोर साबामोन आरो आंनि फिसाइजों आंनि हासबेन्डजों। आंनि हासबेन्डनि नामा सनारु नार्जारि। बिसोरो मोखोनागुरि होननायावहाय लोंहैदों होनदों आरोखि। थांनायाथ' मोनाखाबायमोन। आं मोनानायखाय आङो गोबां बादा होदोंमोन आङो दाथांसै होननानै। आंबो माइ लामदों। ओमफ्राय गावबो सरखारनि न' मोनग्राफोरनि न' लादोंमोन नालाय, खामानि मावदोंमोन नालाय अदालगुरि गामियावहाय लेद'फारा खाथियाव। ओमफ्राय बिसिनि न'खौ गाबोन खेबनो फैगोन, दिनैनो बे लेंथारखौ फोजोबनांगौ होननानै बे सानैनि न'खौ लुहैब्रबनानै फैदों आरो बियो 1थासोआव। माखासे खामानि मावनोसै न'आवहाय होनना बुंबाय आरो। ओमफ्राय गाव औवा सयदाल सातदालसो दानदों। गाबोन न'खौ सिफायगौमोन नालाय। मंगलबार बारायाव जानाया, 3 थारिखआव जानुवारिनि 2023नि। ओमफ्राय औवा माखासे दानबाय बियो, गाबोन न' सिफायनायनि खोथा दङ नालाय। ओमफ्राय दानखाबाय आरो। ओमफ्राय बाथाम हास'नो माबा लायनो होनना बुंबाय बियो, रिथि लायनो होननानै। दा थांसै, मोनाबाय होनबाय आङो। मानो थांबावनो, मोनाबाय होनना बुंबाय आं। ओमफ्राय होनबाबो थांबाय आरो। थांनाया थांनाय नंलामोन बियो, गोसो सायराब जानानै थाखाबायमोन आरो बे क्लाबावहाय थाबाय थादोंमोन। ओमफ्राय बे लेंहरबाय थाबायना फन बुनानै, ओमफ्राय थांनाय जाबाय आरो। मोनाखाथारबायमोन। ओमफ्राय थांनायावनो बेफोरबायदि जाहैबाय आरो। दसे समावनो जाहैबाय आरो बेफोरबायदि, इसेबां गोबावबो जायाखै। लामायाव होननानै बुंदों। ओमफ्राय बे जायगाखौथ' जेनेबा हस्पिटालनिफ्राय लानानै ओरैहाय बे सुनिराम होननाय मानसिखौ बे आंनि फिसायनि बाइकआव सौग्रावदों नालाय बियो। ओमफ्राय बिनिफ्राय बिसोरो आंनि फिसायखौ बाइकनिफ्राय बोख्लायनानै बुदों जानांगौ आरो। आंनि फिसायाथ' खोन्थादों, थैनायनि एसे सिगां खोन्थादों बियो, आं रावखौबो गारिजोंबो दानाखैबो सौख्लायाखैबो होननानै बुंदों आरोखि। ओमफ्राय बिनि गस्ला जेकेटखौ मानसिखौ बाइकनिफ्राय बोख्लायनानै बुनाय बायदि साइस मोनदों आरोखि आङो। ओमफ्राय गावबो थारला खोन्थालाङाखै आरो। गाव माने बुंदों, आं बाइकजों दानाखैबो, रावखौबो सौख्लायाखैबो, आं गोलैयाखैबो बुंदों आरोखि। ओमफ्राय बिसोरो बुंदों सानैबो, नोंनि फिसायानो सनेनानो आंनि फिसायखौ बाइकजों सौख्लायनानै सानैबो फिउ फिउ गोलैहैदों हाखराव। गोलैहैनानै सानैबो थैहाबदों जाबाय आरो। ओमफ्राय जोंनिखौथ' थैहाबदों बुंबावाखैमोन। आंसो नुहैदों बिनि थैहाबनायखौ। आं थांनायनि एसेल' सिगां बरलांगुरि हस्पिटालावहाय बियो सेन्सआव फैदों आरो। बिनि थै अर मोखांनि जेबो बेखौ फोसाबाखै आरोखि। ओमफ्राय जों लानानैसो बिनिफ्राय भेटागाव हस्पिटालावहाय लांबाय। लांनायावसो फोसाबदों आरोखि बेखौ। ओमफ्राय फोसाब्ला बे भेटागावनि माबानि डक्टरा बुंबाय आरो, हस्पिटालनि डक्टरा बुंबाय, बिनि मेगना मोजां नंला, गाज्रि जासिगोन, गोजान डक्टरनावहाय लांदो, मोजां डक्टरनावहाय, डक्टर गिदिरनाव होनना बुंबाय आरो। हरावनो बिसोर रिलिज खालामना हरफिनबाय। ओमफ्राय रांखावरि नांगौनि खोथा दङना, रां गैया मा गैया। ओमफ्राय बिगासेल' हा गायग्रा दंखायोमोन। बिहाव बिखुनजोआ खुनुरुखुम होनोबा बांसिन होखानायमोन। ओमफ्राय बेखौनो फाननानै बे गावस्रादि बुंबाय गावसिनि फिसायखौदि बे सुनिराम होननायखौ, सुनिराम बिसिनि जयन्थि नामा आरोखि। ओमफ्राय बियो बुंबाय, आंनि फिसायखौ दानदों, दा खरसखौ नों गासिबो थैजोबनांसिगौ, गारि भारानिबो नों थैजोबनांसिगौ होननानै। दा बिनिफ्राय आंहाथ' हायाव गादों ना अख्राङाव गादों आं जेबो मिथिलासै। आं गोथां ना गोथै आंखौबो आं जेबो सेन्स गैयि मोनजोब्बाय आरोखि। ओरैबायदि थोर थोर मावनायल'। आङो जेबो बुंनो रोंला, रायज्लायनो रोंला। गावसोर जा बुङो आं बेखौनो फोथायनानै थादोंमोन आरोखि। भबानिपुर भेन्सार स्कुलावहाय मावोमोन आंनि हासबेन्डआ। बियो 2008निफ्रायनो रेल बे नैबे 2023 जानुवारिसिमखौ बे मावदों आरोखि। जानुवारिनि 3 थारिखआव जाहैबाय घटनाया, ओमफ्राय 5 थारिखआव थैदों आरो मानसिया। बे जायफोरनाखि जौ लोंग्राफोर, बिसोरो फैदोंना फैयाखै? दा बिथांमोन फैदोंना फैयाखै? बिसोर दिनैसिमबो आंनि न'आव सिलायाव आगान गैया आरो खबरबो गैया। सिलायावबो आगान होफैयाखै। दिनैसिमबो बे लांग्रा लोगोफ्रा, जौ लोंफाग्रा लोगोफ्रा फंसेबो दासिमबो फनबो हराखै, खबरबो गैया। थैनाय गोथैखौ नायफैयाखै? नायफैफेराखै। आरो हस्पिटालावथ' ओरैबो ओरैबो लांदों, बरलांगुरियाव लांनायावबो थाङाखै, खबरबो लाफेराखै। आरो भेदागावआव लांनायावबो खबर लायाखै। आरो सवागरावबो सानसे दोनदों, बेयावबो खबर गैया। सवागरावहाय जेब्ला बारा जासिगोन आरो आंनि फिसाया बियो रायज्लायनो हानाय नंला, सेन्सलेस जासिगोन, गाव थाल मोनखोना माखो, आं नोंथांजों खेनसे रायज्लायनो होननानै फन बुलाय बिमा होनबाय आंखौ। मानो फन बुनांगौ बेनोलाय? बे असायब'फ्रा नोंखौ खबरखौनो लायाखै, नोंसो बेमारि मानसिया हाया हाया खबर लानांगौ नामा? मानो खबर लानांगौ होनना बुंबाय आं। बुहरलायदों, आं रायज्लायहरनो एसे होनना बुंबाय। ओमफ्राय आङो बुना होबाय आरो लाउड स्पिकार होना होखादों। ओमफ्राय होनबा बोरै जामारखो होनना बुंबाय आरो बे जानाया बोरै जामारखो आंबो बारा मोनथिला, मोखाङावल' जादों नामाथाय जाबाय आरोखि। बे जेबो सेन्स गैखाया। बेखौ ओजोंनिफ्राय हजोंनिफ्राय बेखौ बोखां बोखांसो गारियाव दिखोखादों। ओमफ्राय दा नोंथांनि खावलायनो लुबैनाया? आंनि खावलायनाय लुबैनाया बेनोदि आंनि फिसाया भेन्सार स्कुलाव गोबाव सम मावबोबाय, खस्थ' खालामबाय। आंहा दा संसारा, आंहा फिसा सानै दङ, बिसोरखौ आङो दिनै फोरोंलांनांगौ, फेदेरलांनांगौ। बेनि थाखायनो आं प्रमद बर' सारनिसिम, हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम आं बेखौनो आसा थियोदि आंनो आंनि फिसायनि सोलाय मोनसे नङा मोनसे आंनो खामानि फिसा फिसौ होयोबा गोजोननाय मोनगौमोन। गथ'फ्रा मा क्लासाव फरायो? आंनि फिसा हिन्जावा 12.5 बोसोर बारबाय, फिसा हौवा दङ। बे बेसे बोसोराव? फिसा हौवाया 8 बोसोर जासिगोन। मा क्लासाव फरायो? क्लास 3आवहाय फिसा हौवाया। गेदेर? गेदेरा फिसा हिन्जावा क्लास 6आवहाय। ओरैनो दा न'खराव मा मा दङ थांनानै थानो थाखाय? आंहाथ' थांनानै थानो जेबोआनो गैया दा। दिनै 1 नं सिखाफारानि जा निसिमा हालामनि नैबे जा 1 नं सिखाफारानि जा सनाराम नार्जारि भबानिपारा हाइ स्कुलाव बियो गोबाव सम 2008निफ्राय 2023सिम बियो हाइ स्कुलावनो अनारेरि खाथिनानै सासे फोरोंगिरि हिसाबै रायजोनि गथ' गथायफोरखौ स्कुलाव फोरोंसालियाव फोरोंगुरु हिसाबै बे सिक्खा दान होदोंमोन। दा बिथाङा बिना फैसानि सरखारनि साख्रि जाया मा जाया, न'नि जा एसे खुस्राव खुस्राव खनसायनानै जा एसे जानानै टाइम बायदि बिथाङा गोबाव सम स्कुलखौ फोरोंलांदों। बेनि गेजेराव हरखाबै मखनागुरियाव लोगोफोरजों थांनानै निउ इयारनि जे 3 थारिख 2023, बेवहाय थांनानै बियो लोगोजों एसे जौ लोंनायाव माबा मोनसे बदनाम लानानै बियो माबा मोनसे हथ'भम्ब' जानानै बियो रुंसारि जालांदों। दा दिनैसिम बेहा न'खराव रावबो जेबो आयु होननाय गैया आरो थानाया ना थानाय न'ल' आधा बिघा हा, बेवहायानो बिफां लाइफांजोंबो बेहा सोलिनो हानाय खमथा गैया आरो साख्रि फारसे जाखायाखै। आरो बेराफारसे बिनि हिनजावा हारसिं आरो बेराफारसे गथ' उन्दै 6आव आरो सासेया क्लास 3आव। दा बे आरो बिमा हारसिं आरो बे हा गैया हु गैया, मा हिसाबै गथ'खौ फोरोंगोन फोलोमगोन? दा बेनि मोनसे बहुद दुखुनांथाव। खिन्थु फोरोंदोंमोन गोबाव समनि गेजेरावनो रायजो राजानि फिसा फिसौखौ हाइ स्कुलनि सासे फोरोंगुरु हिसाबै। दा बेयो फोरोंनायनि बेलायाव बेयाव सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायाखै आरो दिनैसिम बे आन्दो आन्दोयैनो गोमालांबाय। दा बेनिखायनो जोंहा बिहामजो फिसाबो सनारु नार्जारिनि हिनजाव जिहेथु बिमा हारसिङै दं, दा गथ' सानैखौ गोबानानै। दा बेहाबो जोंहा एसे रोंगौथिया दंखायो हिसाबै प्रमद बर' सारमोना बिटिआरनि माबा मोनसे कार्यकरि अफिसाव माबा मोनसे एंगेजमेन्ट खालामनानै होनो हागोन नामा? आं बेखौ रायजोनि जानानै बा न'खरनि गारजेन जानानै आं बे बिहामजो फिसाखौ एसे जिउ दान बा फिसा फिसौखौ गथ' गथायखौ फोलोमनो थाखाय, न'खर खांनो थाखाय बा फिसाखौ फोरोंनानै गेदेमा मानसि खालामनायनि थाखाय बेबायदि सुजुग सुबिदाखौ होनो हागोन नामा? बे हिसाबै रोंगौथिनि बेलायाव बिनि खामानिखौ होनायनि थाखाय आङो बिटिआरनि जा प्रमद बर' सार आरो जोंनि बायदिसिना एमसिएलए बे बिजनि बा निसिमानि बिथांमोननिसिम आं खावलायनाय थाबाय।